थायदा चिनि मेन उद्देश्य तामो चिनि मेन उद्देश्य के जों जत पाल खै जों भागे साल नु लायनाय किन्तु जों मुइते मा नारनाय सातुं चुंसे फैगा के नों जेसेबां कटन दि कायसा फागमा एंटि ब पेपलान हाइस नों जेसेबां कटन दि नों जेसेबां बाउंडारी दि नों बेरा बाफान बाउंडारी दि सातुं चाम्पा कामा बेरा बजिन अबे दबा माने सातुं कातिने बेरा दि दबा आ बेसति सातुं पेपला हाइस सातुं न कुन दिनो कासिमाया आवने कुबुइनो नों जेसेबां कासुना दि जेसेबां अप्रास रखाय दि जेसेबां हामिया सादि अ कुबुइन नों कुन दिन कासिमे हाइस किन्तु कुबुइरो किसा कष्ट मानाय ताइके दर नगै थांगना आं खूब खरसा बरचिन लीडर पक्षमा खूब बुखाना जादिनो फंगाइश्री आंबो अदिनो चिनि प्रोग्राम आं माने एरिया बेस थांखानो साव सार जों आगि तिब्रामो ता खाब्रु तिब्रामो ता खायनो अंखरा गया उजाना रुतुना हितमा अंखरनसि आमदे दिन था क्या तिब्रामो ता खायनो अंखरा गया तामनो अंखरा हेंगाय उजा रुतुना ने आमनो बर सरे हेंगा तेग जाम हेंगाय आनिनो गो अमतिनि इनभाइटेशन ना थाने ए अमते खगै दिन लाइखा तेबो अ लाई ताबो जों सुस्त खलै ताबो जों सारनि खराङो आं तिब्रामो ता खायनि सारनि असुजुग जों मानफिका लाइक मानखा बाबो अब बेबां दर खरसानि कलमति दर खरसा हार्ड वर्क मिसिदै जों आसुजुनो मान आं बे असुजुनो पदिनो जों हाउ खिलान रिया आं बे तिनि अ जराव ताबो गोबां मा बर एक्स वाइ जेड साबै मानो बकताल बकसा तिब्रामो ता खायने गताम से उसान सिबिएम फाइ उसान बिजन ना जों जत थानजाके साममा खायने थानजानि फानो जुदा साइजुनो फानो जुदा नों थानजानि फान जेग्रा फान तामनो जों फानि आबो जों थाने इलेक्शन जों फनो रिखाबले ह जेजाराव जों गारि बखक जगै फाइक्या बाइक बखक जगै फाइक्या जेल कोर्ट केस जगै फाइक्या फाइक्याबले जों जत न बाजा बाजा बलं थुइ फाइक्याबले किन्तु जों तिब्रामो ता खामि आगला जों केम गारि बखका बखक्या आबो जों कालचार गया जों आंनि सयं दिनै ईश्वरनि हामारि बाय दिनै और कथांबो जाय दङ जे जागो कासमारि एटा खाजिबो कुकि बाय तारा नायमोन अब नंने हामार नंने आशीर्वाद नंने सुरि मु तंगन बिसिते नंने हामजा मु तंगन बिसिते आदिना बांचिखा दिन नंग बसं आमति तंगन तंगन याबा अ जरा जों लाइतु बुखा तामुंगारो जस बुसकांगो हानचे खलाई बसं आगुगै बुबागरानि सामप्लियो तंगो च पाल खलाई बसं सामखनै आगुना सिनसे और तेकुनो माना थिकिरै आवन बगै जों रामचंद्र गा एडीसी जे विलेज कमिटी जे तंगमानि चिना आन्दाराव जे पदवि आरडी ब्लक बिसिनो जे 17 विलेज कमिटी तंगमानि 17टा विलेज कमिटी जों अनकन्टेस्टेड पाब्लिक बखाना जों जय खलायनाय अब जों बसङाव समाय मा तांनाय आरो जों बसङाव 17टा विलेज कमिटी चिनि कन्स्टिट्युएन्सी बिसिङाव 17टा विलेज कमिटी पदविल ब्लक आधार दङ एकटा हंगाय कलमन ब्लक आधार दङ जों आधार जों अनकन्टेस्टेड थानाय अनकन्टेस्टेड बाइक थानाय अब बुलाय तगलैया बुनि सिग्रेसाव खलायया दिनै खरगसा चिनि चेयरमैन बबिनि वार्ड अफ बांस काम खलाय दङ लोगोरनि बागै नाय दङ न बिनि एकन साबसा सनेबा जिनि तिब्रामो दा चिनि बागै खामखानि बजे दङ नों आरते ताम बजानो नांबा नों तानि नों तिनि बिनि एकन सबसा खामाने न जों बुजिनाय जे नों तिब्रासना हामजा गया नों केबेंगो गाबो पाब्लिक न जवाब ने हेस आवन बगै तिनि अजरा बेलेन खातो जानाय कप बस कांनि जे सेमिफाइनल अमगे सेमिफाइनल फाइनल लगे 2023 जों बुबाग्रा साइ दङ जों जे ग्रेटर टिप्लेन जे बान थाङै दं आ जागा कोनो जों कोनो जातिनि बिरुदैया कोनो धर्मनि बिरुदैया कोनो राजनेतानि बिरुदैया जों जे सुचित वंचित लांचित निपीडित जे खलाइजों दंनाय जे जाति बर आ जागा निजिनबो खांति सावै निजिनबो खानो फुनुगि आं अ हानि बुसा आइनि बांचि माने बयसे तिनि आर्टिकल 2 and 3 संविधान पवित्र संविधाननि जे आइन दै अ अधिकार जों सानो आउन बाय तिनि अजाराव जों तिनि जों बाङालि बिरुदैया जों कोनो मुस्लिम बिरुदैया जों कोनो हिन्दू बिरुदैया जों कोनो ख्रिस्टान बिरुदैया कोनो पार्टीनि बिरुदैया कोनो धर्मनि बिरुदैया जों जत थानसा चिनि नाहार मुगाय तामो जों जे बरं निजिनि खरां पायां तने बिनि खरां संगो जे बरं निजिनि फानगरि बसा एमेंगा बिनि फानंगो जे बरं निजिनि जस्टिस मै अधिकार मै बिनि अधिकार न बयस खरं दिसावो अमोस चिनि बुबागरनि हामजंमनि नाहारमुं जत थानसकले बसमा चिनि अधिकार माननि आमने कबा म बरंनि एसे वान्स मु तंमा डिफरेंट बरं डिफरेंट वान्स मु तंमै मानो दिनै बसाय मानो आं दिनै वाक मासा मेगा आं दिनै तिब्रामो खास खालिया जोंले कग्रिमान ग्रै जों तिब्रामो इलेक्शन भाइ जों बनो वाक रिना नेम कग्रिमान ग्रै जों तिब्रामो फाइनान्स जों न प्रेसिडेन्ट नि वेन न भाइस प्रेसिडेन्ट न नेता करस नामै जों न
तिब्रा मत फाइजनि कग्रि मान करै याबा सिस्टेम तमन बगै जों तिब्रा मत फाइमान परे जों थानसे खलै चलनान बगै डिसिप्लिन चलन बगै बन प्रेसिडेंट सेक्रेटरी केशियर बन डिस्ट्रिक्ट नि बन ब्लॉक नि बन प्राइमरी नि बन बुथ लेवल नि जों काइसा साजोगै जों बन मास नामबो तांनि हंगे जों वासन रंनाय जेटा चिनी बरन जों गोबां डिवाइड खालायनाय तांगाय बुनि बरन ताब बिरोधी र न यखांनाय सुखांनाय ता कोन बिसको चिनी बरन जों माने सुकागनानि बुनि दफार सुकागनानि बिसि खामनाय या ता चिनी बरन बेलाय बहा केबेन बेलाय सुत्रां बहा परिष्कार बेलाय बहा नरम आन बय चिनी बरन जों बुइबाय जों थंजागो गाबन जों बहा ग्रां माखानाय ताबो चिनी अजराबो ताबो आं बर मास चिनी जे चेयरमैन मेंबर संजा कयजन सफैगा नयजन फैगा याकिसला कयजन सफैगा जे चिनी सामु काहामनि बिसिनतै आजनि इलेक्शन से काइनेस नांलियाता इलेक्शन काइनेस नांलियाता गाम बगे आजगाव जों नॉमिनेशन दिखा माने न जों जतन विनर दाइगा चे कन्टेस्ट खानि करिं गंगा दाइगा चे नंग सामु खायमा काहाम नंनि जे लुकुरं नायमान काहाम आवन बाय पब्लिक खुशी आवन बाय जों मजराव जों जस्ट खानजों बसा आवलायनोसै नजराव ताबो जों अमन सांनाय नर थानसे तंदि केबा के ब यकरे सुकरे बना हमेसा कोन दिनाव दि तांगाय डाइरेक्ट सारी जेकुनु सायांगा गाय तामुंलाय तंगा ताम सखलाय तंगा आव बिसिमन जों बुइदिन माने नक बिसिमन जों सारे आबनो जों क्लारिफाइड माखाने ताबो चिनि चेयरमैन बाइस चेयरमैन वाला तंमानो अर माइक बक्स थाइस अरमाना गेव साना कोन दरकान अब डिसिप्लिन या ताबो चिनि चेयरमैन बाइस चेयरमैन को वाला ता कोन बिसिको आबनो सालानि बाइस दिनै पारा सुक्ति नुहुनै रसलास नगर माइक कल खाजु सालानि काबो सल्युशन फाइन जाबो हाया अमकुन डिसिप्लिन करै अमकुन दिन जों उनाले लियाइस आरो बाय जों जे सिस्टेम सल्व आसिस्टेम मा सलिनाय बबका दागेमन जों मा खानाय बबका नाहाम दामो जों अर केबो पटना बाय फाया के बर पदरसाना बाय जों जी नाहाम दमो चिनि अधिकार मानन बगे चिनि पारनाय सल्युशन नमगे आवन बाय चिनि बबका रचमा चिनि जायने सांख्लाय दंगो नजर त जों जतन नर जे चिनि आरो खरकसा नर कलम दिखिमन नर फान खिमन अब कोन दिन माना त थांतुम अबे जों नायो गान बाय तिनि जराव तिनि लामा करे दै करे कल छानि माया कारेन्ट माया बेबाग जे प्रब्लेम मु तमनि अ जागो जे जों चिनि सल्युशन माना तमनि सल्युशन मेन तमनि अब बेबाग जों 2013 परे बबार जे ड्रीम्स जों फुटबल फ्लाइमा के जों आ सल्युशन जों आरो मानि नाय आरो ते साननो जों ताबो जे रामचंद्र गान तो आसाम बारि तो शिवनांग तो महादेव तो ताकारजलं तो गोलाघाटी तो परम छरांग तो बेबाग जगह अनकॉन्टेस्ट थानाय जिनि जे एडीसी विलेज कमिटी 587 बिसिंगो 500 न अनकॉन्टेस्ट थानाय हैसि 500 अनकॉन्टेस्ट थानाय अब पुरा क्लियर जा आरो जों जत रिडिंग जा बयनि द फर आवन बगे जे अपोजिशन दंनाय र आवन केबेनि तंग जोंनो किजामान बगे जोंहा केबे मनो जों बसगांगो जे टेकल दो जों बस आवना बगे जों जन दय शक्ति मा दंनाय गाबन होनाय बन कैंडिडेट यानी कोन दिन कोक्ता माने जे हाई लेवल जे दिस हाई अथॉरिटी जे अदर तमनि आवन जों मा माने चलिनाय ताबु जे तमनि बर एक्टिभ तमनि जों बर गनाय जदि आरो एक्टिभ करि जों गार रिप्लेस नाय अब सागान अर्डर जे जगह जा एक्टिभ जे तमनि